खुलुमबाय बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनाव थानाय आफा इसोरा बाख्नायजाथों। नैथियावहाय बेयाव आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जार चेनेलनि जानानै फोरबो जिसु खृष्टनि मुङाव अननाय सिबिनाय लोगोसे खुलुमनायखौ जासिनाय थाबाय। आं दिनै मिथिहोखानाय बायदि मोनाबिलि 7 रिंगा जानाय लोगो लोगो गस्पेल मेसेन्जार फेसबुक पेजावहाय लाइभ फैगोन होनदोंमोन। बेबायदिनो आं दिनै लाइभ नुजाथिबाय। आरो बे लाइभ हाबाफारियाव आं दिनैनि आयदाया लादों जाहैबाय थोंजोङै आर'ज खावलायनाय एबा प्रेयार रिक्वेस्ट। बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बे समाव खावलायगोन, दाहाय जोबनाय सिरियाव आं जेब्ला खावलायगोन नोंथांमोना आर'जनि खावलायनाय पइन्ट्सफोर बिसयफोर दङब्ला आंनो हरनो हागोन, बेखौ आं खावलायखाबाय। आरो बे समाव आं खावलायनो लुबैदों जाय बिथांमोना आंनि बे लाइभआव बाहागो लाबाय, अन्नानै हानायमानि नोंथांमोननि प्रफाइलावहाय साउन्डखौ खोनादोंना अन्नानै खोन्थाहरब्ला गोजोननाय मोनगोन। साउन्डखौ खोनादोंना अन्नानै खोन्थाहरब्ला गोजोननाय मोनगोन। जों टिमाबो समफोर प्रेज द लर्ड। गुड इभिनिं आदा। अके, गुड इभिनिं टु। अब्ला बे समाव आं खावलायनो लुबैदों नोंथांमोना अन्नानै हायोब्ला आंनि बे भिडिअखौ शेयार खालामनानै होदो, जेन बयबो बाहागो लानो हानाय बायदि। अब्ला जों इसोरनि गाहाम बाथ्रासिम जोङो थांगोन आरो बेनि उनाव जोङो आर'जनि खावलायनाय हाबाफारिखौ लागोन। आरो बेनि सिगाङावनो आं नोंथांमोनजों दोंसे मेथाइ खोनासंग्रो होनो लुबैदों। बे मेथाइखौ खोनासंनायनि उनाव जोंनि इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुं सोलोंगोन। दिनैनि इसोरनि गाहाम बाथ्राखौ आं लादों जाहैबाय सोर इसोरखौ आर'ज खालामनांगौ, माबायदि मानसिया आर'ज खालामनांगौ बेखौ आं सोलोंगोन। बेनिखायनो नोंथांमोनखौ आं बाहागो लागोन होननानै आङो मिजिंथिदों आरो आं खावलायदों। अब्ला फैदो जोङो इसोरनि गाहाम बाथ्रासिम थांनायनि सिगां जोङो दोंसे मेथाइ खोनासंनि। नोंथांमोना अब्ला खोनासंदो। अन्नानै आर'जनि खावलायनायखौ दानो हरथ'नाङा, नङाबा थालांगोन, आं बावगोन, बेखौ आं खावलायखाबाय। दाहाय आं जेब्ला खावलायगोन अब्लासो खावलायनो आं बे समाव खोन्थाखाबाय। आंनि थाखाय आर'ज खालामफा लोगो, उदै एसे साबाय थायो। अके, डिभ'सन जाव जागोन। थेंक इउ स' माच। जों मेथाइ खोनासंग्रोनि, बेनि उनाव जोङो जागायलांगोन। मेथाइखौ खोनादोंना? अन्नानै माबायदि खोनादों कमेन्ट खालामना खोन्था, गोजोननाय मोनगोन। खोनायाखैब्लाबो खोन्थाहर, खोनादोंब्लाबो मोनसे कमेन्ट लिरनानै सोरबा खोन्थायोब्ला गोजोननाय मोनगोन। आरनिका नार्जारि, हाय, अके, हेल', मा खबर? थेंक इउ स' माच आंनि लाइभआव बाहागो लानायनि थाखाय। जाय बिथांमोना आंनि बे थोंजोङै आर'ज खावलायनायाव बाहागो लाबाय, साफ्रोमखौ बरायबाय। जों मेथाइ खोनासंग्रोनि, बेनि उनाव जोङो दिनैनि हाबाफारिखौ जागायलांगोन। थेंक इउ। साग्लोबबाय खोमसि जोमैया, गिथाव बाथाव महर लाबाय। साग्लोबबाय खोमसि जोमैया, गिथाव बाथाव महर लाबाय। खारग'नो
जोमैया Oke, komen fरायनि रहित नार्जारि हाय दादा अके हेल' जेसमिन बसुमतारी मोजां खोनादों फंबाय अके थेंक इउ स' माच खिन्थाहरनायनि थाखाय साफ्रोमखौबो आं बरायबाय हायोब्ला अननानै शेयार खालामनानै हो जेन बयबो बाहागो लानो हानाय बायदि आं बेखौ खावलायखानाय थाबाय दिनैनि आयदाया जाहैबाय प्रेयार रिकुवेस्ट लाइभ प्रेयार रिकुवेस्ट नोंथांमोनाबो आर'जनि बिसय दंब्ला दाहाय आंनो खिन्थाहरनो हागोन दा खिन्थाहरथ'नाङा आं बेखौ खावलायखानाय थाबाय आरो दै थेंक इउ स' माच हादराव हनै दावहाया जाबोगौ जाथिजों जाथिबो दानज्लाय सुज्लाय हादराव हनै दावहाया जाबोगौ जाथिजों जाथिबो दानज्लाय सुज्लाय गिथाव बाथाव महर लाबाय संसारा साग्लोबजोब्बाय जेरैबो खोमसि जोमैया गिथाव बाथाव महर लाबाय संसारा साग्लोबजोब्बाय जेरैबो खोमसि जोमैया जेरी एक्स अके मुसाहारि गुड इभिनिं आदा अके गुड इभिनिं टु थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय फैसालि ब्रह्म गुड इभिनिं आदा अके नोंनिसिमबो गुड इभिनिं जाय जाय आंनि लाइभआव बाहागो लाबाय साफ्रोमखौबो बरायबाय दिनैनि आयदाखौ आं लादों जाहैबाय थोंजोङै आर'ज खावलायनाय लाइभ प्रेयार रिकुवेस्ट नोंथांमोननि गेजेरावबो दङब्ला दान्दिसे उनाव आंनो आर'जनि खावलायनाय हरनो हागोन आं जेब्ला खावलायगोन अब्लानिया बे समाव जोङो बे मेथाइ खोनासंग्रोनि बिनि उनाव इसोरनि गाहाम बाथ्रा गुसुं सोलोंगोन बिनि उनाव हाबाफारि बायदि थाङो थेंक इउ गुड इभिनिं फंबाय अके गुड इभिनिं टु रिना नार्जारि थेंक इउ स' माच नोंनिसिम गुड इभिनिं सा सानजा खोला सोनाब खारख्रावबायगोन इसोरनि बाथ्रानि आंखाल जागोन सा सानजा खोला सोनाब खारख्रावबायगोन इसोरनि बाथ्रानि आंखाल जागोन गिथाव बाथावबो दिन बोथोरा इसोरनि बोसोननि आंखाल जागोन हालाय हाफाय नायगिरब्लाबो मोननाय नङा फोरबुनि बै बोसोनखौ जोबनाय मुगाया साग्लोबबाय खोमसि जोमैया अब्ला गोजोननाय थाबाय जायफोर बिथांमोना आंनि बे दिनैनि थोंजोङै आर'ज खावलायनाय एबा लाइभ प्रेयार रिकुवेस्ट हाबाफारियाव बाहागो लानो फैबाय साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोसिनिफ्राय फोरबु जिशु ख्रिस्ट'नि मुङाव गोजोननाय अननाय सिबिनाय लोगोसे आं आरो खुलुमनायखौ जासिबाय आसा खालामदों बयबो मोजाङैनो दं होननानै अब्ला जों दिनै बे समाव आर'ज खावलायनाय हाबाफारिसिम थांनायनि सिगां गुसुङै नोंथांमोननि गेजेरावहाय माखासे बाइबेल सिरि आं फरायथिनानै होनो लाबोदों नोंथांमोनाबो गोसोब्लाथाय नायनो हागोन आरो नोंथांमोना खोनासंनानै लादो आं फरायथिनानै होगोन दिनै जों गुसुं इसोरनि गाहाम बाथ्रा सोलोंगोन दिनै जोङो आर'ज खालामनांगौ सोरबायदि आर'ज खालामनांगौ Who should praise God
सोरबायदिया सोर आर'ज खालामनो नांगौ आरो सोर आर'ज खालामो बेखौ जों दिनैहाय सोलोंनि। गिबियावनो जों सोलोंगोन जाहैबाय सोरबायदि आर'ज खालामनांगौ होनोबा गड्स पिपोल होनना बुंदों, इसोरनि मानसिफोर। जों दिनै गावखौनो इसोरनि मानसिफोर, इसोरनि बिसा होननानै बुंनानै लायो। नाथाय जों दिनै इसोरखौ जों आर'ज खालामो ना खालामा? नोंथाङा जुदि आर'ज खालामाब्ला नों गावखौ इसोरनि बिसा होननानै जेबो मुलाम्फा जानाय नङा आरो जेबो लाब जानाय नङा। बेनिखायनो जों दिनै इसोरनि बिसा होननानै गावखौनो साननानै लाबायब्ला जों इसोरखौ आर'ज खालामनांगौ। बेनिखायनो सोरबायदिया दिनै इसोरखौ आर'ज खालामो जों बेवहाय नायनिना। बाइबेल सिरि साम्स 79 चेप्टारनि भार्स 13आवहाय जोंखौ बुंदों। गितफोरनि 79 बालाबनि 13 सिरियाव जोंखौ बुंदों, अब्ला जोङो जोंनि मानसि आरो गुमजाग्रा मेन्दा जानायखाय अरायबो नोंखौ बाख्नायगोन होनना बुंदों आरो फैगोन फिरिमानिफोरनो नोंखौ बाख्नायनानै मिथिहोगोन होनना बुंदों। सोरबायदि आर'ज खालामो, सोरबायदि बाख्नायो, नैबेयावहाय होनदों प्रेइज गड होनना बुंदों। अब्ला जोङो नोंनि मानसि आरो गुमजाग्रा मेन्दा होनना बुंदों। जों दिनै इसोरनि मानसि होननानै जों बुंना लायो, थिगानो। दिनै बाइबेल सिरियाबो जोंखौ बुंदों जों इसोरनि मानसि आरो जोङो गुमजाग्रा मेन्दा। गुमग्रा मेन्दा नङा, गुमजाग्रा मेन्दा। जोंखौ दिनै गुमग्राया इसोरासो, प्रभु जिशु ख्रिस्ट'आसो। बेनिखायनो जों गुमजाग्रा मेन्दा जानायखाय जों इसोरनाव बाख्नायनो गोनां होनना बुंदों। नाम्बार 1आ जाहैबाय गड्स पिपोल, नाम्बार 2आ जाहैबाय द राइटियास। जों जेब्ला गितफोरनि 140 बालाबनि 13 सिरियाव साम चेप्टार 140 भार्स 13आवहाय जोंखौ बुंदों, मा बुंदों बेवहाय? गमामायै धोरोमियाफ्रा नोंनि मुंखौ बाख्नायनो मोनगोन होनना। धोरोमियाफ्रा राइटियास, जायफ्रानोखि सैथोजों खामियो, बिसोरो बेबायदि खामिनो मोनगोन होनना बुंदों। भइसा खम जादोंना? एबार खोनाबाय जानांगौ ना? खोनाबायना एबार? अननानै खोन्थादो। आदसा प्रकाश खोनाबायना साउन्डखौ एबार? कमेन्ट फरायगोननि। आदसा फैसालि ब्रह्म, आदा अननानै टिमन्टियाननि थाखाय प्रेयार खालामना हो। बेहा ब्रेन टिउमार जादों, दा बिराद क्रिटिकेल कन्डिसनावसो दं। अके, अननानै हायोब्ला आंनि मेसेन्जाराव नङाब्लाबो दै थाव लानानै बेयावनो दा मोनसे कमेन्ट खालाम। आं जेब्ला आर'ज खालामनायनि खावलायनायनि प्रग्रामखौ बुङो अब्ला नोंथांमोना बेयाव आंनो खालामनो हागोन। दै आरो थाव लायोब्ला मोजां जागोन होनना आं सानदों। फैसालि ब्रह्म अननानै खावलायबाय। हाय गुड इभिनिं फंबाय। अके, गुड इभिनिं निर्जाना। निबान बरि गुड इभिनिं टु। अके, प्रकाश बरगयारि भइसखौ खोनाबायना? आर्यन, अके, फार्स्ट टाइम आदा नोंनि लाइभआव भिडिअखौ बाहागो लानो आं दिनैसो आदा। अके, थेंक इउ बाहागो लानायनि थाखाय। आदसा फिलिमन मुसाहारि, जय मासि आदा, आंहा दासो। अके, जय मासि। औ जाबाय। अके, थेंक इउ। पद्मा ब्रह्म, बेसे गोजोन ब्रादार नोंनि वर्किं। प्रेज द लर्ड। आमिन। अके, प्रेज द लर्ड। थेंक इउ स' माच। मनिका दैमारि, आंनि न'खरनि थाखाय आर'ज खालाम आदा। आइयाबो आरो आहाबो सम सम बेमार जाबाय थायो, अननानै आर'ज खालामना हो आदा। अके, आं दाहाय आर'ज खालामगोन। अननानै आर'जनि खावलायनायखौ दा बे समाव हरथ'नाङा, आं खावलायबाय नोंथांमोननो। आं जेब्ला बुंगोन अब्लाना आं आर'जनि पइन्ट लाखागोन, आं टाइम लागोन। बे समाव नोंथांमोना आर'ज खावलायनो हागोन, आं खावलायबाय। नैबेयावहाय जों बाइबेल सिरिजों सोलोंगासिनो नङा होमबा? माबायदि मानसिया, सोरबायदि मानसिया दिनै इसोरखौ आर'ज खालामनांगौ, इसोरखौ बाख्नायनांगौ, प्रेइज खालामनांगौ ना, इसोरखौ सिबिनांगौ। गड्स पिपोल, फार्स्टआवनो जों गावखौनो इसोरनि बिसा होननानै लादोंबा जों दिनै इसोरनियाव जों आर'ज खालामनांगौ होनना बुंदों। नैथियावहाय दा राइटियास, जायफ्रानोखि सैथो धोरोमिया मानसिफोर, बिसोरबो इसोरखौ आर'ज खालामनांगौ होनना बुंदों। धोरोमियाफ्रा नोंनि मुंखौ बाख्नायनो मोनगोन होनना बुंदों आरो गोथों मानसिफ्रा नोंनि मोखाङाव खामिगोन। राइटियास, जायफ्रानोखि सैथो मानसिफोर, बे नोंनि मोखाङाव खामिगोन होनना बुंदों। मोखाङाव खामिगोन होनना बुंदों। नैबेयावहाय जों गितफोरनि 22 बालाबनि 23 सिरियाव जों नायबावनि बेवहाय इसोरखौ गिग्राफोर नोंसोरो बेखौ बाख्नायदो होनना बुंदों। गड्स फियारिं, जायफ्रानोखि इसोरखौ गिग्रा। जों दिनै इसोरखौ गियोना इसोरनि आन्दोआव जों गाज्रि खामानिफोर मावो? जों जुदि इसोरखौ गिग्रा जाबायब्ला जों इसोरखौ बाख्नायनो नांगोन। बेनिखायनो नैबेयावहाय जों बुंदोंना, इसोरखौ गिग्राफोर नोंसोरो बेखौ बाख्नायदो। जाकबनि जोलैनि मानसिफोर बेनो मान होदो आरो इजराइलनि जोलैमानिया बेखौ दाव दाव खालामदो होनना बुंदों। जों दिनै
सोरनि जोलै इजराइलनि जाकबनि फिरिनि फिरि मानसि माहारि जानायखौ जों इसोरखौ जोंबो बाख्नायनि होनना बुंदों बेनिफ्राय सोरबायदिया इसोरखौ बाख्नायबावनांगौ होनना बुंदों गड सार्भेन्ट इसोरनि खामानि मावग्राफोर जों दिनै गावखौनो इसोरनि खामानि मावग्रा आं सासे इसोरनि बेक्ति होननानै साननानै लायोब्ला दाहोना होननानै साननानै लायोब्ला जों बेखौ बाख्नायनो नांगोन होनना बुंदों बेनिखायनो गितफोरनि 113 एगाव जों जेब्ला नायो बेयाव बेबायदि मोननो हायो नोंसोर फोरबोखौ बाख्नायदो फोरबोनि गलामफोर बाख्नायदो होनना बुंदों सार्भेन्ट गलामफोर जों फोरबोनि गलाम जानायखाय जों बेखौ बाख्नायदो नोंसोर फोरबोनि मुंखौ बाख्नायदो होननानै बुंदों बेनिखायनो जों इसोरनि दिनै फोरबोनि गलाम जानायखाय जोङो इसोरखौ बाख्नायनो नांगौ होनना बुंदों बेनिफ्राय नैबेयाव इसोरनि दूतफ्राबो बेखौ बाख्नायो होनना बुंदों गड्स एन्जेल जों जेब्ला साम्सनि 148नि 2 भार्सआव जों नायो बेवहाय जों मोननो हायो बेनि गासै आरबफोर बेखौ बाख्नायदो होनना बुंदों बेनि आरबफ्रा दिनै इसोरखौ बाख्नायो होनना बुंदों बेनि गासै बिरगोनफोर बेखौ बाख्नायदो होनना बुंदों गड्स एन्जेल इसोरनि सोरजिजानाय आरबफ्रा दूतफ्राबो बेखौ बाख्नायो अब्ला जों दिनै साननानै नायदो जोंबो दिनै इसोरजों सोरजिजानायखाय जों इसोरखौ बाख्नायो गड्स क्रिएसन इसोरजों सोरजिजानाय गासैबो दिनै इसोरखौ बाख्नायनो थाखाय बियो दिनै बे बाइबेल सिरिनि गेजेरजों जोंखौ मिथिहोदों जों जेब्ला साम्सनि 148नि 3 आरो 4आव जों नायो बेयाव बेबायदि मोननो हायोना गड्स क्रिएसन होनना बुङो इसोरनि सोरजिनाय गासैबो बेखौ बाख्नायनांगौ माबोरै होनोब्ला नोंनि आसिफोरजों दाजानाय नख्रांखौ आरो नोंजों दाजानाय अखाफोर आरो हाथरखिफोरखौ आङो नायबाय मानसिया मा नोङो बेखौ अनसायखाङो आरो मानसिनि बिसाया मा नोङो बेखौ नायफ्लायो होनना बुंदों बेनिखायनो इसोरजों सोरजिजानायखाय जोङो बेखौ बाख्नायनो नांगौ होनना बुंदों बेवहाय आरो मोनसे बाथ्रा बुंबावदों चिल्ड्रेन एन्ड इनफेन्ट्स जायफोरनिखि गोरलै गथ' उन्दैफोर बिसोरबो इसोरखौ बाख्नायनो नांगौ होनना अब्ला जों दिनैहाय सोलोंनो हाबाय इसोरनि मानसिफ्रा बेखौ बाख्नायनांगौ जायफ्रानोखि सैथो धोरोमिया थाबायग्रा बिसोरो इसोरखौ बाख्नायनांगौ जायफ्रानोखि इसोरखौ गिग्रा बिसोरबो इसोरखौ बाख्नायनांगौ जायफ्रानोखि गड सार्भेन्ट होनना इसोरनि मा होनना बुङो गलामफोर इसोरनि खामानि मावग्राफोर बिसोरबो इसोरखौ बाख्नायनांगौ होनना गड्स एन्जेल इसोरनि सोरजिजानाय दूतफ्राबो बेखौ बाख्नायो आरो बाख्नायनांगौ गड्स क्रिएसन इसोरजों सोरजिजानाय गासैबो बेखौ बाख्नायनांगौ होनना बुङो आरो उन्दैफोर गेदेरफोर जों बयबो बाख्नायनांगौ बेनिखायनो जोंनि जिउआव गोबां दुखु दाहा निदानफोर फैनो हागौ गाबनांनाय आरो जिंगासिनाय फैनो हागौ अब्लाबो जों इसोरखौ बाख्नायनायखौ जोङो खमायनो नाङा माब्लाबाबो जों खमायनो नाङा जों बे समाव जोङो नायनि कमेन्ट फरायनि बेनि उनाव आर'जनि खावलायनाय हाबाफारि फारसे लागोन अननानै हरथ'नो नाङा आं खावलायखाबाय अके आरो बर'निया गेजेराव बेबायदिनो आर'जनि हेफाजाब होग्रा ओंखारदों आं मोजां मोनदों आदा जै जाथों नोंनि साननायफोरा अके थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय रंजालि दैमारि आंनि फिसालानि थाखायबो आर'ज खालामदो मानिग्रा जानो फरायनो हाथों अननानै इसोरनियाव बिना हो अके जागोन दाहाय बिगोन आङो दिपेन सरगियारि आमेन आमेन प्रमिला मुसाहारि मोनाबिलिनि गोजोन हामलायनाय थाबाय शिबसागरनिफ्राय नायदों आंनि फेमिलिनि थाखाय प्रेयार खावलायहरनाय जाबाय अके थेंक इउ स' माच प्रमिला मुसाहारि गोजोननाय थाबाय गोजाननिफ्राय आंनि बे प्रग्रामखौ नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय थेंक इउ स' माच इसोरा बाख्नाय जाथों आरो इसोरा बोर होथों आदसा रिरु बसुमतारी फार्स्ट टाइम आं फंबाय नोंनि लाइभ भिडिअ'आव फैनायाव अके थेंक इउ स' माच आंनि बे लाइभआव बाहागो लानायनि थाखाय बरायनाय थाबाय लोगोसे इसोरा बाख्नाय जाथों आरो इसोरा बोर होथोंसै अब्ला आं बे समाव आर'जनि खावलायनाय फारसे जों थांगोन जोंनि सोलोंनाय मानियाव इसोरा बोर होथों आंनियाव माखासे आर'जनि खावलायनाय दंफैयो आं बेखौ आर'ज खालामग्रोनि बेनि उनाव नोंथांमोननि लाइभ
कमेन्टनि आर'जखौ आं खालामगोन। अननानै नोंथांमोना कमेन्टखौ दा आर'जनि खावलायनाय कमेन्टखौ होथ'नो नाङा, आं खावलायखाबाय, नङाब्ला थालांगोन दा दुखु मोननो हागौ आरोना, बेनिखायनो आं खावलायबाय। नैबेयावहाय जोंहा सासे बिनानाव आंनो मेसेज खालामना हरदों, मेसेज माने कमेन्टआव खालामदों, दादा आंनि प्रेयार लाइफ अके दादा नोंनि प्रेयार लाइफ थानाय समाव आं इयुथ फेल'शिपआवसो थागोन, टाइमखौनो मिलायनो होनो हाया, 8:30ब्लासो गिर्जाया गयो, बेखायनो आं आर'जआव बेखौनो खावलायनो सानो, आंनि HS फाइनाल रिजाल्टआ मोजां जानायनि प्रेयाराव लाफा दादा आरो आंनि न'खरखौबो लाफा दादा। अके, प्रनिता नार्जारि बिनानावनि थाखाय जों आर'ज खालामनाय बे समावहाय HS फाइनाल बि होदों, मोजां रिजाल्ट मोननायनि थाखाय लाबोदों, जों बे समाव आर'ज खालामनाय बेनि थाखाय। हालेले गोथां आरो गोथार अनखौ इसोरा फाना फावदान बे मोनाबिलि बेवनायना हामबायनो, मानोना नोंनि गेदेरथा अननायखौ मोननायखाय बे मोनाबिलि समाव जों नोंखौ बाख्नायनो जों बे मोजां समखौ मोन्दों फोरबोफा। दानो बे समाव गथायदों बिसास केजि बिनानाव प्रनिता नार्जारि, बि दिनै हाई सेकेन्डारि एग्जाम होबाय, रिजाल्टनि थाखाय नेदों फोरबोफा, बियो मोजां रिजाल्ट मोननो हागोन जों फोथायदों फोरबोफा। बिनि फोथायनायनि सायाव नों लोगोसे थादो फोरबो, बिनि आत्मायाव बिनि जिबनाव जेब्लायबो नोंनि आशीर्बाद अननाय आरो बोरजों नों बेखौ दैदेनदो फोरबोफा। आरो बिनि न'खरनि साफ्रोम सोद्रोमाफोरखौ नोंनि गोथार गांखंजों बिसोरखौ नों बेंनानै लादो, नोंनि गोथार आगदा आखाइजों नों सिगांजों बिसोरखौ दिथा होनानै दैदेनदो आरो बिसोरनि न'खराव जिउआव गोजोननाय, रंजानाय, जाफुंसारनाय आरो देरहानायखौ लाबोदो फोरबोफा। हामबायनो जोंनि गुसुं आर'ज सासेल' बासारो ख्रिस्ट' फोरबो जिसुनि मुङै बिबाय, आमेन।